हारिमु हानजा सुरनाय बेयाव फरायनाय आरो बैसागु मोसानाय नुनो मोन्दों आरो मैहुर खालामग्राफोरखौ नुनो मोन्दों बेजों लोगोसे आरो समाज सिबियारि गासैखौबो दिन्थिफुंनाय जादों आरो बे रेलिनि गेजेरजों मैहुर खालामग्राफोर ना दावगा सार बे हानजा सुरनायनि सोमोन्दै एसे फोरमायदो। आदसा देग्लायनि 2025 डिसेम्बरनि जोंनि बिपि जोंगारि गेजेर फरायसालिया जों गुबुन बोसोराव लाबोनाय जायाखैमोन बे प्रग्रामखौ स्टुडेन्ट इउनियन मोनसे उइक लानाय जादों दा बेजों लोगोसे मोनसे जोङो हाबाफारि लानाय जादों बेवहाय गोबां रोखोमनि बे रिलि सिस्टेमखौ लादों जों जेरै बर' समाजाव बर'फ्रा माबायदि हाबा बर' बैसागु फोरबोखौ माबायदि फालियो आरो बर' हारिया हाग्रा बंग्रायाव थाङोब्ला माबायदि बनलाय लायो आरो हाग्रा अरनबारिफ्राव माबायदि बर' समाजफोरनि मानसिफ्रा मैहुर खालामोमोन सिखारि खालामोमोन दा बेबायदिनो माखासे गोबां आइटेमफोरखौ लानानै जोङो बे मोनसे रिलिखौ जों बेवहाय दिन्थिफुंनाय जादों दा बेनिखायनो बेवहाय जों साफ्रोमबो फरायसा आरो फोरोंगिरि स्टाफ जयै जोङो माने मोनसे श' हारिमु बर'नि माखासे कालचारेल श'फोरखौ जोङो बेवहाय दिन्थिफुंनो जाहाथे जोंनि समाजाव माबादि माबा नितिफोर दङ बेफोरखौ एसे मिथिलाङो फरायनायजों लोगोसे शिक्षाजों लोगोसे